बेखौ मा बुंगोन टुथस्प्रेड मा टुथपेस्ट प्रेम जबरदस्त सेरनानै मोजां मोननायखौ आदाय खालामनो नागिरनाय दा हाग्रामानि जिथु नाजानाय बेबायदि वान साइड माबा मा बुंगोन मोजां मोननो हास्थायनाय दिनै हिमन्त बिश्व शर्मा मोनहा बिथांमोनखौ नाजावनो नागिराखै बजबनो लानो नागिराखै खिन्थु हाग्रामा महिलायासो जबरदस्त गावखौनो लानांगौ होननानै नारसिनबाय थादों दा बे वान साइडेड माबायाथ' खुनु दिन फिथाइ थाया हाग्रामा महिलाया बिथाङा हयथ' बिथांनि सायाव जिफोर एलिगेसन दं बे गासैखौबो इनकुवारि खालामनांगौ हयथ' जेलाव साहैनो गोनां जानो हागौ लेंगुवेजेस पइन्टलि मिट जागोन 100 रावनि खन्थाइगिरिफोरनि मोनसे मिट जागोन बेवहाय क'क्राझाराव आरो बेवहाय प्राय 80टासो 80सो इन्डियान लेंगुवेजनि जागोन आरो 20टासो फरेन लेंगुवेजनि माखासे राइटारफ्राबो खन्थाइ फरायगोन बिमुङा थांबाय नामा दा बेखौ CIT इउनिभार्सिटि गासैबो लोगो नांनानै मावगासिनो दङ आरो जों सरकारा बेखौ फुल्लि सापर्ट होगोन एबसु आरो बर' थुनलाइया बेवहाय बाहागो लागोन दा नैबे समाव एसे गोजोन फैबाय नालाय दावराव दावसि बारा गैथ'ला दावराव दावसिखौ लाबोनोबो नांला दा जोङो मेलेम गोनां मानसिफ्रा ज' जानानै हारिखौ बेसेबां हायो गोजौजों लांनांगोन जोंनियाव बिराद नेगेटिभ हाबनानै दङ साहाजों थांबा हारसाफ्रा हमथायो सोरखारा थांबा हारसाया हमथायो खोलाहा थांबा गंगारफ्रा हमथायो नङा होमबा सोनाबथि थांबा बेंगलिफ्रा हमथागोन दा आं बेनिखायनो बुंदों साहा सानजा खोलाखौ बारो जों गोजौजों थांनोसै बयबो नङा होमबा बयनिसिमबो साबायखर बावबाय गोजोन्थों आच्छा जोंनि प्रडिउसारफोर लोगो नांनानै दानि सावरायदों आंजों जे गभर्नमेन्ट ना बेखौ बरननायाव लाबोफिननायाव मदद खालामबाय गभर्नमेन्टआ मा रल लागोन जों प्रडिउसारफ्रा मा रल लागोन आं बुंदों जोंहा मोनसे कमिटि दाना होनाय दंखायो मेथाइ बुथुमनाय सिनेमा बुथुमनाय ज' लोगो नांनानै माबा मोनसे पलिसि लागोन आरो जोंनि मानसिफ्रा बयबो बुंदों जे मबाइलजों खेबनो नाङा होननानै पाइरेसि जायो होननानै दा ओंखायनो नायनो फैग्राफ्रा अननानै रावबो जाहाथे मबाइलजों खेबा मानोना बे जोंनि हारिनिनो प्रपार्टि जाबाय नालाय दा बेखौ माखासेखौ जोङो लाखिनांगोन